दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बिथांनिनो जोहोलावनि अनजालि बिसि जोंनि बयजोंबो सिबिजानाय भानुमति बसुमतारी, बाहागो लानो हानाय बिथांनि फंबाय रबेन बसुमतारी, बिथांनि नखरनि गासैबो सोद्रोमा नोंथांमोन, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि, आगोलाव रायजो सभानि एमपि जालांनाय, आथिखालाव UPPLनि आफादगिरि उरखाव ब्रह्म, बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय एबसुनि मिरुआव गुबुन गुबुन बिबान लानानै बारग'लांनाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन, UN एकाडेमिनि डाइरेक्टर कृष्ण गपाल बसुमतारी, लोगोसे गोबां फोरोंगिरि नोंथांमोन, बाहागो लानो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जिल्लानि दख'रानि मावथि लोगोफोर, ओनसोलनि समाजनि गेदेमा नोंथांमोन, बर'नि गुबुन गुबुन आफादनि बाहागो लानो हानाय दैदेनगिरि नोंथांमोन, बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि नोंथांमोन, लोगोसे दिनैनि बेवहाय बाहागो लानो हानाय बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां, ट्राइबेल संघनि दैदेनगिरि बिथांमोन, बाहागो लानो हानाय गासैखौबो बे समाव आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों। दिनैनि सानखौ गोसोखांनायजों लोगोसे जोहोलाव सोमला बसुमतारीनो बिबार बावनो, बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरखौ अराय आलो गोजोनै सोरगोआव थानो थाखाय आरज गाबनो बयबो बाहागो लाफैनायनि थाखाय मिरु एबसुनिफ्राय नोंथांमोन बयनोबो आं बे समाव साबायखर बावदों। आङो बे समाव गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। जोङो 10 बाजिनिफ्राय मोनसे बेजोंनो सोमोन्दो लानानै सावरायनाय अपेन डिसकासन मोनसे लादों। दा बेवहाय आं नोंथांमोन बयखौबो बाहागो लानो खावलायदों। दिनै गोबाङानो साननो हायो जे बे उदखारि बेरेखा साना बारा रिलेभेन्सि एबा गोनांथि गैया, मानोना जोंनि जायगाफ्राव सान्थि फैबाय, जोंनि जायगाफ्राव बेबायदि जोहोलाव सोमला बसुमतारीया थैनांनाय बायदि थासारि गैला। बेबायदि गोबां खोथाफोरखौ जोंनि सुबुंफ्रा साननो हायो। नाथाय बे उदखारि जि हाबा, बे उदखारि हाबाया कुनु मोनसे ओनसोल, कुनु मोनसे जायगा लानानै बियो स्थिरै थाबाय थाया। बियो मुलुगाव सोरगिदिं गिदिंबाय थायो। गुबुन गुबुन रग बेरामफ्रा जेरैबायदि मुलुगाव गिदिंबाय थायो, बेबो मोनसे सुबुं समाजाव माबा मोनसे मोजांखौ नागिरनानै एबा माबा मोनसे साननो हायियाव सुबुंजोंनो सोरजिजानाय सुबुंनिनो मोनसे बेराम। दा बे बेरामखौ जों अरायनि थाखाय फोजोबनोब्ला जोङो मोनसे लं टार्म पलिसि लानानै खामानि मावनांगोन। आरो दिनै बियो बे उदखारिया मोनसे समाव जोहोलाव सोमला बसुमतारी एबा बिथां बायदिनो गेदेमा सुबुंफ्रा जिउ होनांनायनिफ्राय लानानै दिनैनि समाव बे उदखारि हाबाया गुबुन गुबुन महर लादों। आरो सोदोमस्रिया जौगानायजों लोगोसे, सोदोमस्रिनि सोलायनायजों लोगोसे बे उदखारि हाबानि महराबो गुबुन गुबुन महर लालांदों। नाथाय उदखारि एबा टेररिजिमा जोंनि समाजाव दाबो सोलिगासिनो दङ। दा बेखौ जायफ्रा फेस जादों एबा जायफ्रा बेजों मोगा मोगि जादों बिथांमोनासो मिथिगौ। बिनि जि हास्रि बिस्रि जि मोनसे थासारि, जि ब्रुटेलिटि, बेखौ बिथांमोनासो मोजाङै बुजिनो हायो। दिनैबो मुलुगाव गोबां खुदियाफ्रा, उन्दैफ्रा बिमा बिफा गोमाजानांदों, मावरिया जादों। गोबाङानो दिनै उन्दै बैसोआवनो आखाइ आथिं गोमाजादों, जिउ गोमाजादों। बेबायदि माखासे मुलुगाव थासारि जागासिनो दङ। दा बेखौनो नायनानै नैबे गयबारि बासुगावनिफ्रायनो जागायनानै सारा मुलुगाव उदखारिखौ बोरैहाय जोङो फोजोबनो हायो, उदखारि हाबाखौ जों बोरैहाय फोजोबनो हायो, बिनि थाखाय माखासे मिशन लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। बै समाव गावजों गावनि नारा नाथा जे जुजिलायनाय, बेवहाय जोंहा गोबां बर'नि दैदेनगिरिफोर जिउ गारनो गोनां जादों। माखासे आइडिय'लजिकेल डिफारेन्स, बिनि उनाव पलिटिकेल डिफारेन्स, बिनिफ्राय फैनानै सोरबा साफा सानैनि गोजोननि थाखायबो, सोरबा साफा सानैनि देरहासारनांगौनि थाखायनो, सोरबा साफा सानैनि गावबा गावनि लाबा लाबनि थाखायनो सुबुङा जिउ होनांनाय,
बेबायदि थासारियाबो जोंनि गेजेराव जालांदों। दा बेखौ फोजोबनो थाखाय गासैबो लामाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा लादों। जि लामाजों हारियाव गोजोन लाबोनो हायो, जि लामाजों हारियाव रैखाथिखौ लाबोनो हायो, बे मोनफ्रोमबो लामाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोदों आरो मावबोबाय थादों। दा बेनिखायनो 2009 मायथाइनिफ्राय जोङो इलिगेल वेपन आरो भायलेन्स फ्रि ससाइटि दानांगौ होननानै, आयेन बेरेखा हाथियार गैयै आरो हिंसा गैयै मोनसे समाज दानांगौ होननानै जोङो खामानि मावबोदों। आरो बे खामानि मावै मावै दिनैनि समाव जोङो हारिनि गेजेराव एसेब्लाबो जोंनि गेजेराव जे बे हिंसायारि थासारिखौ जोङो सोलायनाय मोननो हादों। जानो हागौ बे दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायनि थाखायल' नङा, मुलुगनि थासारिया सोलायबाय, मानसिफ्रा सोलोंबाय, गोबां मोजां गाज्रिखौ बुजिनो हाबाय। बे गोबां जाहोननि थाखायबो बे सोलायनाया फैदों जानो हानाय। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे हाबाफारिखौ जागायजेननायनिफ्रायनो जाय दैदेनगिरि बिथांमोना जागायदोंमोन, बिथांमोनखौ आङो धन्यबाद होयो। मानोना बियो मोनसे हिउमेनिटी, मानबता, सुबुंथिखौ फोथांनानै लाखिनायनि बेसेबा गिदिर मोनसे हाबाफारि। आरो मुलुगाव सुबुं माहारिया जेब्लायसिम सुबुंथिखौ बुजिनो हानाय नङा, हिउमेनिटीखौ बुजिनो हानाय नङा, अब्लासिम 100% एबा नांगौ बायदि जोंनो गोजोन थासारिखौ जों मालाबाबो मोननो हानाय नङा। आरो बेखौ कुनु बिनिमयाव जोङो दानो हानाय नङा। थाखा फैसानि बिनिमयाव, पावारनि बिनिमयाव जोङो गोजोनखौ दानो हानाय नङा। मानोना दिनैनि समाव नायोब्ला गोबां समाव धोरोमनि जिखिनि बानिफोर, सोलोंथाइनि जिखिनि गुनफोर गासैबो फेलार जानाय बायदि जों नुनो मोनो। অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা আমি ক'ব লাগিব আজি যে যিটো মানৱতাৰ যিটো কথা, সেই মানৱতাৰ কথাটো যেতিয়ালৈকে পৃথিৱীৰ মানৱ জাতি বুজি নাপাব, তেতিয়ালৈকে পৃথিৱীত শান্তি স্থাপন কৰাটো সম্ভৱ নহয়। টকা পইচাৰ বিনিময়ত কাৰোবাৰ পাৱাৰ, পলিটিকেল পাৱাৰ বা মাসল পাৱাৰ, বন্দুকৰ বিনিময়ত কেতিয়াও শান্তি স্থাপন কৰিব নোৱাৰে।